मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा दिनै बे दिनैनि तारिखाव क्रिसमास एबा एडभान्स क्रिसमास सेलेब्रेट खालामदों आरो बेयाव फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों बिथांमोननि गोबां रंगिना संगिना बे प्रग्रामाव बाहागो लाफैदों आरो गाहाय आयदाया जाहैबाय बिथांमोन से तिमथि 7 जिसु ख्रिस्ट'नि बुहुमाव फैनायनि जि गाहाय थांखि बे थांखिखौनो बे सिरियाव फोरमायनाय जादों जे जिसु ख्रिस्ट'आ इसोर जानानै संसाराव मानसि माहारिनि जे बे पापनि जे समस्या बे पापनिफ्राय बासायनायनि पापनि पापनिफ्राय फोथार जानायनि जे खामानि बे खामानिखौ मावनो फैदोंमोन आरो मानसिखौ पापनिफ्राय बासायनानै इसोरजों लोगोसे खालामनो थाखाय फैदोंमोन बेखौनो दिनै गाहाय आयदा हिसाबै सावरायनाय जादों जिसुआ मानो संसाराव सारि जाफैदोंमोन इसोर जानानैबो बिनि गाहाय थांखियानो बेनो बेखौनो बिथांमोनाबो गाहाय आयदा हिसाबै लानानै सावरायनाय जादों क्रिसमासखौबो जोंनि बे प्रि क्रिसमास सेलिब्रेशन कमिटिनि जानानै बरायनानै लाबाय स' नोंथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनि प्रि क्रिसमास सेलिब्रेशन खालामनायखौ जे जोंनि लागै खबर लाफैदों आरो जोंखौ नायफैदों स' नोंथांमोनखौ साबायखर बावदों स' आं गिबियैनो जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे भाइस चेन्सेलर सार आरो जोंनिनो रेजिस्ट्रार सार आं बिथांमोनखौ फार्स्टआव आं सेथियै साबायखर बावो मानोना बिथांमोना जुदि जोंखौ पारमिसन होआमोनब्ला दिनै जोङो बे प्रग्रामखौ जों खुंफुंनो हानाय नङामोन बा दिनै जोङो बेयाव जाफुंहोनो हानाय नङामोन स' बेनिखायनो आं बिथांमोनखौ गोख्रोङै बा सेथियै आं साबायखर बावदों आरो बिनि उनाव बे प्रग्रामखौ जाफुंहोनो गोबां जोंनि लकेल चार्च लकेल मेम्बार्स ख्रिस्टियान मेम्बार्सफोरा दिनै जोंखौ सापर्ट खालामदों फाइनान्सियेलि स' आं बिथांमोनखौबो साफ्रोमखौबो आं साबायखर बावनाय थाबाय स' बिथांमोना दि जोंखौ अनबाय जोंखौ सापर्ट खालामबाय बिनि थाखाय आङो बे कमिटिनि जानानै प्रेसिडेन्ट जानानै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों स' दिनै जों बेयाव प्रि क्रिसमास खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय दिनै जोङो बेयाव आलासि महरै जों बेयाव फरायनो थाफैदों दिनै जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जों बेयाव फरायफैदों सोरबाया बिदिनो उदालगुरिनिफ्राय बाक्सानिफ्राय चिरांनिफ्राय बा तामुलपुरनिफ्राय बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय गहपुरफोरनिफ्राय फरायनो थाफैदों स' जोङो प्रि क्रिसमासखौ एक्सुवेलि जोङो 25 डिसेम्बरावसो जोङो सेलेब्रेसन खालामो बाट बै समाव जों बयबो न'आव थांनानै जोंनि न'खरनि मानसिफोरखौ लोब्बा लानानै जोंनि गामिनि मानसिफोरखौ लोब्बा लानानै जों सेलेब्रेसन खालामनाय जायो नाथाय बे प्रि क्रिसमास खुंनायनि मिनिङानो जाबाय दिनै जे जोङो बेहाय आलासि महरै दङ स' बेहाय जोङो 25 डिसेम्बराव जोङो बेयाव रावबो खौसेथि थानाय नङा जों गावबागाव न'आव थांगोन बेनिखायनो जोङो आगोलावनो जोङो ख्रिस्टियान स्टुडेन्टफोरा ज' जानानै ख्रिस्टियान दिनै जोङो फरायसाफोरा ज' जानानै जों बे प्रि क्रिसमास जोङो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बेजों लोगोसे बेनो जाबाय बे जोंनि फरायनायजों लोगोसे जोङो फरायनायावल' नङा जोंनि आत्मिक जिबनावबो जि स्पिरिचुवेल लाइफआवबो जों ग्र' जायो दिनै जोङो मानसिफोरा बुंनो थाङोब्ला मानसिफोरा मोननैल' आयदायाव मानसिफोरा गोसो होयो बेनो जाबाय मेन्टेलि एन्ड फिजिकेलि बाट मानसिया जुदि मोजाङै थांना थानोबा बा मोजाङै थानोब्ला जोंहा मेन्टेलि आरो फिजिकेलिल' थाब्ला जोंहा जानाय नङा बेनिखायनो जोंहा मोनथाम बुस्थु थानांगौ जायो बेनो जाबाय मेन्टेलि फिजिकेलि आरो स्पिरिचुवेलि जोंनि साननाय हनायाबो मोजां जानांगोन जोंनि देहा साइस्थ'आबो मोजां जानांगोन आरो जोंनि साननाय हनाय आरो जोंनि फरायनाय आरो जोंनि गोसोनि आखल आखुआबो जोंहा मोजां जानांगोन स' आं बेखौनो बुंनो लादों जाहाथे जोङो बे मोनथाम आखलखौ जों जेब्लायबो जों फरायनायजों लोगोसे जों दालांनो हायो बेनि थाखाय जों बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो जेब्लायबो जोंनि जिखुनु जोङो एक्टिभिटिस खालामा मानो फरायनायावनो जा बा जों खामानि मावनायावनो जा जेब्लायबो जोङो नैबे गोथां इसोरखौ जोङो गोसोआव लानानै बा सिगाङै जायगा होनानै जोङो खामानिखौ मावलांगोन खुलुमनाय जासिहरनाय थाबाय दिनै जोंनि बे हाबाफारिसिम नोंथांमोना दिनै खौरां लाफैनायनि थाखाय दा जोंहा बेवहाय जोङो माखासे प्रग्रामफोरखौ जों बानायनाय जादों जों गिबियावनो जोङो केक काटिं खालामदों केक काटिं जोङो क्रिसमासनि मेसेज लादों आरो बे हाबाफारियाव जोंहा गुबुन गुबुन सारमोन जोंनि बिटिसिनि जइन्ट सेक्रेटारि सारमोन आरो गुबुन गुबुन प्रफेसर आरो गुबुन गुबुन जायगानि लिडार्सफोर आरो चार्च लिडारफोर आरो समाज सिबियारि बिथां सारमोना जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो मेहेरगोनाङै खालामफैनाय जादों कालचारेल आयदाफोर लादों नामा जोङो स्पेसियेलि जोङो कालचारेल आयदाखौ जोङो लानाय जायाखै अब्लाबो जोंहा मेथाइ खननाय आरो मोसानायाव जोंहा कालचारेल जोङो मोसानाय मेथाइ खननायखौ जोङो लानाय जादों बेजों लोगोसे जोंहा प्रग्राम जोबनायनि उनाव दा दसेनि उनावनो जोंहा बनफायार हाबाफारिखौ लादों बेवहाय जोंहा बर'नि जायखौ जोङो कालचार हारिमुनि सुरजों मेथाइफोरखौ जोङो खननानै मोसानाय जायो गावनि खुगा मेथाइ बे मेथाइखौ जोङो खननाय जागोन आरो बेवहाय जों मोसानाय जागोन बे जाबाय जोंनि हारिमुनि मोनसे नेरसोन आरो दिन्थिसिन होननानै जोङो ख्रिस्टियान जोहोलाव सिख्ला आरो ख्रिस्टियान लाइमोनफोरा बेखौ जोङो साननानै आरो गनायनानै लायो